खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 सेप्तेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां। दिनै नोंथांनि गोसोआव जोबोरै गोजोननाय मोनगोन। दाहार लानायफोर दंब्ला सुख'जोबनो हागोन। वृष राशि। दिनै नोंथाङा रागाल' जोंगोन। रागाजोंनो सोरखौबा माबाफोर बुंफ्लांनो हागौ। नोंथाङा गोसोखौ हमथानानै थानाया दिनै जोबोरै गोनांथि। मिथुन राशि। दिनै नोंथाङा खहा जागोन। मानिबा जाहोनाव नोंथांनि धोन दौलतआ जोबस्रांनो हागौ। रावजोंबो जुजियैयानो मोजां। कर्कट राशि। नोंथांनि नखराव खुसिनि बार बारगोन। फंबायनि थाखाय माबा मोनसे खामानि मावना होगोन। जाफुंसारनायजों नोंथांनि फंबाया जोबोरै खुसि जागोन। सिंह राशि। गाज्रि सान। माखौबा लानानै बाहागिफोरजों नांलायनो हागौ। नांलायनायजोंनो नोंथांमोना सुथुर जालायगोन। कन्या राशि। नोंथांनि दिना जोबोद गोजोनै बारलांगोन। सोरनिफ्रायबा माबा मोनसे सोलोंनो हागोन। नोंथांनि रोंग'थिया बांगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा रांखावरिनि आंखालाव गोग्लैगोन। रांखावरिनि थाखायनो बबेबा खामानिया थालांगोन। गोसोआव गोजोन मोननाय नङा। वृश्चिक राशि। नोंथांनि नखराव गोदान आलासि फैगोन। बिमा एबा बिफा जानायनि मिजिं दं। फिसा मोननायनि खुसिजों रंजानाय फैगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। दिनै नोंथांनि जिउआव गोजोन फैगोन। दिनै खुसि गोजोनै बारलांनो हागोन। मकर राशि। दिनै नोंथाङा माखौबा लानानै थगायजागोन। रावखौबो दाफोथाय। फैसा थाखाखौ लानानै रावजोंबो राजि दाजा। कुम्भ राशि। सोमोन्दो गावस्रानो हागौ। बिदा फंबायनि गेजेराव नांलाय खमलाय सोमजिगोन। फिसा दायनि थाखायनो नखरजों सोमोन्दो गावस्रागोन। मीन राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। दिनै नोंथाङा बबेबा मोनसे गेदेर बिबानखौ मोनफुंगोन। बिबान लानानै खामानि मावनो सिगांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।